हाय लोगोफोर आंनि जेडि बर' फेमिलि इउटुब चेनेलाव दिनैनि भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो आं गोसो बरायबाय लोगोफोर नै जा फेमिलिबो दङ दिनै ओमफ्राय फेमिलिया दा आनबक्सिं खालामनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांदो मा मा जिनिस आनबक्सिं खालामो फ्लिपकार्टनिफ्राय नै माबादों आरो सफैदों दिनै मोननै बुस्थु नै बेखौनो नायनोसै नै एकदम लाबोनो गेब्ले थेब्ले जाबोजोबदों दा माबानोसै हासिनोसै ना बिफां हासिगोनसै मा जिनिस बियो नायनो इयो आंनि क्रिम लोगोफोर नै बे क्रिमखौ जाय बिथांमोनहा फोनखांबाय लोगोफोरा फोनखांबाय अननानै कमेन्ट्सआव खोन्थाहरदो माबायदि रिजाल्टआ मा आरोखि ना मोजां मोनदों ओमफ्राय बेयाव जाहैबाय भिटामिन सि आरोना दैलि ग्ल' फेस क्रिम मोजां लोगोफोर बियो निम्बु आद्राक दं आरोखि ना पुदिना माबासो हालदि हालदिसो गासिबो मिक्स आरो दा मोजां लोगोफोर नै दा बेखौ खेवनानै नायनि रेटआबो बारा नङा लोगोफोर बेनिया दामा 249 आरोखि ना ओमफ्राय अनलाइन एसे खमावनो मोनो 230 ना 220 बिदियाव लादों ने बेलाय मा फिसाजोनि गस्ला गाव बासिनायमोन नै दाखालि ओरैनो न'आव गानसाबबायनो लोगोफोरनि गरमाव मोजां गस्लाया नै नोंनाव सिनायनाय आंनि न'आ फिसाजो बैसो मोजां मोनदों र' पिंक कालारखौल' फसायो आंना फिसाजोआ खानिया बिराद मोजां लोगोफोर नै मैलायानो थानाय नङा आरोखि ना सुबानो खारखाजोबगोन आरो खनसेयावनो स्र'नो बिराद मोजां गाव दा फसायफैया माने गावनो बासिनानै माबाखानायमोन आरो अर्डार खालामनानै जाय नायनानै मोजां मोनदों अननानै कमेन्ट्सआव खोन्थाहरदो लोगोफोर माबायदि मोनदों ओमफ्राय मोजां बेबो रेटआ बारा नङा जा बांसिनानो एमाजन और फ्लिपकार्टआवनो मंगाहरो आज बाजार से ये लेके आए आज बाजार है और उधर बच्चा भी मछली भी है बाबू इधर दिखाना बाबा मछली दिखाओ ये क्या है अंदर डालो ना मछली अंदर डालो मछली इसे हाँ डालेंगे अंदर डालो गथ'आइजों गेलेगासिनो आरो नाजों जे मोजां मोनो बे गेलेनो गलगाप्पा अमा सेरसे नाया 1.5 केजि फिर आराम से सबलाय माबायदि नाफोरालाय खोनायो आहा नाया ना रौ बेदरालाय अमाया नै अमाखौ बिनिफ्राय मोननाय अमा देसि लोगोफोर अमाखौ बेयाव मोननाय अमा देसि बालि आरो पनिर गोमोन गोथां मामे खुमब्रा मेथि गिदिर जार मामी सबाय बिमा बानलु बेयाव दङ आलु सामब्राम साबुन गय फान्थै बिलाहिया जि दाम जाबाय लोगोफोर 80 थाखा जौलाय बिलाहि सेरसे दालि दं सामब्राम बाबा मानो दै खालामजोबखो फिसाजोनिया जानो नादो गलगाप्पा जानो नादो लोगोफोर आं मोनसे जानोसै टेस्टि